खुलुमबाय सानजारि थान्दैनि स्टुडिय'आव फुंबिलिनि रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। मैया सिक्किमनि जेमायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव गासै सा 16 आर्मिनि जिउ खहा जायो आरो साब्रैया गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। बे जाथाया नर्थ सिक्किम इन्डिया चाइना बर्डार सेरनि जेमा मुंनि जायगायाव मोनसे लामा गिदिं खननायाव जादों होनना मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। बे जाथायखौ लानानै दुलाराय हादरनाङै दुखु फोरमायनाय नुनो मोन्दों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया फैगौ 30 दिसेम्बराव वेस्ट बेंगलाव वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनखौ बेखेवनानै होगोन। बे वंदे भारत एक्सप्रेस ट्रेनआ हावड़ानिफ्राय निउ जलपाईगुड़ीसिम खारगोन। फैगौ 30 दिसेम्बराव नरेन्द्र मदिया बे ट्रेनखौ फ्लेग अफ खालामगोन होननानै खौरां मोन्दों। मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया धेमाजियाव फसेक हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गासै मोन 20 मावथांखिफोर बेखेवनायजों लोगोसे अन्थाइ खाम्फा गायसनलाङो। गासै 1220.21 कौटि रांनि मावथांखिफोर बेखेवनानै होलांदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बेखेवलांनाय माखासे मख'जाथाव मावथांखिफोरा जादों धेमाजि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटेल्स इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्ट, डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स प्रजेक्ट, धेमाजि सांगा डिस्ट्रिक्ट कमिशनार प्रजेक्ट, राजीव गांधी स्पोर्ट्स मिनी स्टेडियम प्रजेक्ट एट सिलापथार, धेमाजि गभर्नमेंट इंडस्ट्रियल ट्रेनिंग इंस्टीट्यूट कन्स्ट्रक्शन बायदि बायदि मावथांखिफोरखौ मैया गिबि मन्थ्रिया बेखेवनानै होलांदों। 29 आरो 30 खालाराव जानो गोनां बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि खुंगा 49 बोसोरसालिया जथुम्मा आरो खुंगा 19 बोखावै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि खुंगा 6 बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे खुंगा 5 लखिमपुर आन्चलिक ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय बगिनदी सेनं थारियनि ब्रह्मपुर गामिनि सेवाश्रमाव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय बोसोरारि जथुम्मायाव बानजाय आफादनि आफादगिरि महरै BKWSनि लेङाइ मासिगिरि मानगोनां सृजन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै बिबान मोननो हादों समाज सिबियारि मानगोनां निरुत ब्रह्म बिथाङा। थांनाय 2021 मायथाइनि 9 अक्ट'बराव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिसि बरगाव सारियालियाव हरखाबै अर नांनानै गं 16 गलाफोरा खामनानै सेवहांगार जानाय गला बिगोमाफोरनो मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चेक राननानै होदों। बे अर खामनाय जाथायाव खहा जानाय गासै सा 16 गला बिगोमाफोरनो गिबि मन्थ्रिया साफायाव 30,000 रांनि चेक राननानै होदों। जौ लोंनानै गारि सालायग्राफोरनि बेरेखायै आसाम पुलिसआ गोख्रों एक्सन लागोन होननानै फोरमायदों। फैबाय थानाय गोदान बोसोरखौ नोजोर बोनानै बे थांखिखौ लादों आसाम पुलिसआ। पिकनिक स्पटनिफ्राय फैनाय साफ्रोमबो गारि सालायगिरिफोरखौ लामायाव टेस्ट खालामनाय जागोन होनना खौराङाव फोरमायदों। मख'नांगोन दि जौ लोंना गारि सालायनायनि जाउनाव गोबां सुबुंफोरानो जाब्रबथाय जानानै जिउ खोमानांदों। बेफोरबादि जाथायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा बे गोख्रों राहाखौ लादों।